Hello friends, बरायबाय नोंथांमोनखौ Bodojobinfo YouTube चेनेलाव बिग आपडेट सफैदों आसाम स्टेटनिफ्राय जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना डेट फिक्स मोनबाय बेनो जाबाय माइरं मोननायनि डेट फिक्स ओंखारबाय आरो माब्ला मोनगोन नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन दिनैहाय Bodojobinfo YouTube चेनेलाव जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो सेकेन्ड चेनेलाव दासिमबो खालामाखैबा नोंथांमोना खालामना ला स' बेयावबो आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन गोबां रोखोमनि स्किम्सनि बागै निउसनि बागै नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनगोन दा रेशन कार्ड गोनांफोरा जोबोद गोजोनथाव बाथ्रा सफैबाय बिनि आपडेटखौ सोर होदों जों डिटेल्सखौ A to Z नायगोन थिखानाय समावनो नोंथांमोना मोनसिगोन आरो मोनाब्ला जायनिखि एजेन्ट बिथांमोना माखासे जाहोनाव गोग्लैनो हागौ दायाव स' बिदिब्ला जों नायनोसै डिटेल्सखौहाय आरो 40 लाखसिम रेशन कार्ड गोदान इस्यु जानो थांगासिनो दङ बेनि सायावबो आपडेट दङ जों A to Z नायगोन गोबाव खालामा फैदो जों दानो थांसै अफिसियेल वेबसाइटआव दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव नोंथांमोना बेयाव मोनदों लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव थ' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय रेशन कार्डनि बागै स' बेयावनो आपडेटखौ मोनबाय थायो आरो लोगोसे बेयावनो एप्लाइ जायोबा माखासे अफिसियेल नटिसनि गेजेरजों बेयाव जायो दा जों रेशन कार्डनि माखासे बिग आपडेट सफैदों नाथाय बेनि गेजेरावनो ADRनि अफिसियेल साइटआ बेयावबो दङ जेब्ला 10 नभेम्बर जायो नोंथांमोना बेनिफ्रायबो थांनो हागोन थ' जियानो जा रेशन कार्डजों जायनोखि माइरं जागासिनो दङ नोंथांमोना सिगाङो गोबां गोनो गोथो जायोमोन जे माब्ला सफैगोन आरो माब्ला सफैया आरो लोगोसे माब्लाबा डेट बारग'यो आरो लोगोसे माब्लाबा मोनाबो जानो हागौमोन माखासे जाहोननि थाखाय नाथाय बेखौ दायो स्मुथ फांसन खालामसिगोन मोनसे डेट ओंखारबाय दा रेशन कार्डआ सिगाङाव 2 लाख खामायग्राफ्रा बोसोरावसो मोनोमोन माने बोसोराव जायफ्रा 2 लाख आरजि बिथांमोना मोनोमोन दा बारायनानै 4 लाखसिम होनाय जाबाय होननानै चिफ मिनिस्टार एनाउन्स खालामदों स' बेखायनो 4 लाखसिम जायफ्रानोखि आरजि बोसोराव बिथांमोननोबो कनसिडार खालामसिगोन रेशन कार्डखौ होनाय जासिगोन मानोना बिथांमोनखौबो मिडल क्लास फेमिलि हिसाबै लानाय जासिगोन देन बेनिफ्राय मोनसे गोदान डेट फैबाय जे 40 लाखसिम रेशन कार्ड होगोन आसाम स्टेटआव थ' आसाम स्टेटआव नोंथांमोना 40 लाखसिम गोदानै एबा बिसिम टटेला 40 लाखसिम रेशन जाग्रा बिथांमोननोहाय रेशन कार्डखौ इसु खालामना होगोन होनना बुंदों देन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बाव जे बे रेशन कार्डजोंहाय नोंथांमोना माइरं मोनो बेखौथ' मिन्थिखागौ नाथाय बबे समाव मोनगोन मा डेटआव मोनगोन बिनि डिटेल्स फैबाय दा बेखौनो आपडेट लाबोदों बे जाबाय रेशन कार्डनि लेटेस्ट आपडेट फैनाय चिफ मिनिस्टारा मोनसे आपडेट खालामबाय जे रेशन कार्ड जाग्राफ्रा गोबां दङ नाथाय नोंथांमोना बबे समाव मोनगोन जेरै अरुण'दयखौहाय 10 अक्ट'आव मोनो जायखिजाया दाननि थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो जायनोखि रेशन कार्डजों माइरं जायो नोंथांमोना मोनसे फिक्स डेट ओंखारबाय बेनो जाबाय नोंथांमोना जायखिजाया दाननि 10 अक्ट'निफ्राय 16 अक्ट'नि गेजेराव नोंथांमोननि रेशन कार्डआ एबा नोंथांमोननि माइरंआ नोंथांमोना सफैनांगौ एजेन्टआवहाय आरो नोंथांमोना मोननांगौ होननानै बेयाव मोनसे आपडेट खालामदों आरो नोंथांमोना जायखिजाया 10, 11, 12, 13, 14, 15, 16नि गेजेराव मोनाबा नोंथांमोना कमप्लेनबो होनो हागोन होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना मोनबाय थाखासिगोन एबारो बेनिफ्राय बे जागायगोन जानुवारिनिफ्रायसो दायो नंथ'आ जानुवारि जानाय लोगो लोगो कमप्लिटलि बे खामानिया जागोन आरो नोंथांमोना जायखिजाया दाननि 10 अक्ट'निफ्राय 16नि गेजेराव जानुवारि हाबनाय लोगो लोगोनो एबा 2024आव नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ स' बे मोनसे बिग आपडेट नोंथांमोना दायो फाइनाल डेटखौ मोनबाय जेरै अरुण'दय होननाय लोगो लोगो जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव नोंथांमोना मोननो हायो थिग बेबादिनो नोंथांमोनाबो माइरंखौ मोननो थांगासिनो दङ आरो लोगोसे मोनसे बाथ्रा होनबावदों सिएमआ जे माइरंजों लोगोसे सापात 1 केजि माखासे मोनफानायबो रायलायगासिनो दं होनना बुंदों सापात कम्पानिजों रायलायनानै बेखौ खालामगोन फाइनालाइज खालामगोन नाथाय दायो जाथ'वाखै बेखौबो 2024 खालामगोन होनना बुंदों खम बेसेनावनो 1 केजियाव हमना ला फिसा एमाउन्ट होनानै बा खम 50% मोननाय बेबादि चान्सखौहाय मोनगोन बायदि जाना दङ दा बेनोमोन जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना बेबादि मोनसिगोन आरो बे रेशन कार्डजों नोंथांमोना 5 लाखसिम बेसेन नाङालासे जायखिजाया हस्पिटालाव नोंथांमोना आयुष्मान कार्डजोंहाय एबा नोंथांमोना लिंक थानायजों 5 लाखसिम नोंथांमोना फ्रि ट्रिटमेन्ट लानो हागोन बेखौथ' फोसावखाबाय सिगाङावनो दा बेनोमोन दिनैनि आपडेटआ जायफ्रा रेशन कार्ड दङ नोंथांमोना फिक्स डेट मोनबाय माइरं मोननायनि एबा नोंथांमोना माखासे जिनिस मोननायनि स' बेनोमोन Bodojobinfo YouTube चेनेलाव लेटेस्ट आपडेट दा मोजां मोनदोंबा भिडिअ नायनानै लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन